खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो swrjithecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गेरेमसा नार्जारिखौ बुथारग्रा दायनिगिरि दुथां पृथ्वीराज नार्जारिखौ पुलिसा हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बेबायदि जाथाया क'क्राझार सोहोरनि साखाथि फाखाथि जालाबायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों, जेराव फरायसुला फरायसुलिफोरा बायदि निसा जानायजों लोगोसे बायदि गावजों गावनि दायखौ नोजोर बोनानैनो सम सम बुथारलायबाय थानाया सोमजिबाय थादों। नंगौ, बेबायदिनो दाखालिबो आरोबाव क'क्राझार सोहोरनि साखाथियावनो मोनसे साहा बागाननि जाम्फैयाव गेरेमसा मुंनि सासे फरायसुलानि गोथै सह' मोननाय जादोंमोन, जेराव बे गोथै सह'खौ लानानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थारैनो दायनिगिरिखौ थाबैनो हमनाय जागोन होनना मिथिदोंमोन। लोगोसे न'खरनि सोद्रोमाफोरा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो गेरेमसा नार्जारिखौ सोरबा दुथाङासो बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो क'क्राझार पुलिसा गोख्रों सिग्रोमनायनि जाहोनाव मैया क'क्राझार पुलिसा थारैनो दायनिगिरिखौ हमनो हाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बुथारग्राखौ बिथां बुथारजाग्रा गेरेमसा नार्जारिनिनो लोगो पृथ्वीराज नार्जारि एबा 19 बोसोरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला थारैनो गेरेमसा नार्जारिखौ बुथारग्रा पृथ्वीराज नार्जारिजों थारैनो सानै लोगोफोरबो दंबावोमोन होनना मिथिदों आरो बे सानै लोगोफोरखौबो दायो क'क्राझार पुलिसा हमनानै सोंनाय फिननायनि हाबाफारिखौ जागायबाय होनना बुंथिनानै होबावदों। लोगोसे क'क्राझार पुलिसा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बुथारनायनि गुबै जाहोना बिथांमोनहा सानैनि गेजेराव माखासे रांखान्थिनि बेले-बेजे एबा होलाय लालायनि माखासे गोजाम बेबायदि दाय दंमोन होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनाव आरोबाव सोंनाय फिननाया जोबखांनायनि उनावसो गुबै जाथायखौ रोखायै मिथिनो मोनबावगोन होननानैबो पुलिसा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारीया फैबाय थानाय 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो बेबायदि बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुन समावबो जाहाथे गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै आरोबाव साबसिन बर' हारिनि रैखाथिनि थाखाय खामानि मावलांनो हागोन होननानैबो आसा खालामदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ आथिखालाव गुबुन गुबुन सुबुं मानसिफोरा एबा सिनियर सुबुंफोरानो बायदिसिना अजद होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय बिथांमोनहा जिबायदि अजद होदों बेबायदि अजदफोरा थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोद खहा गोनां होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आरोबाव बिथाङा थारैनो बिसोरबायदि सुबुंफोरा बर' हारिनि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावैखौ बिथांमोनहा सोंखारिनो एबा बाथ्रा बुंनो जेबो मोन्थाय गैया होननानैबो बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिथांमोननि जिबायदि बाथ्रा बुंनाय बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बर' हारिया माबा मोनसे खैफोद बिपद जायोब्ला थारैनो बेनि दायगिरिया दुलाराय बर' फरायसा आफाद नङा, बै बिथांमोनहासो जागोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। बेनिखायनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव थारैनो बर'फोरनि मोनफ्रोमबो खामानिया जाहाथे मोजाङै मोजां मावफुंजालाङो बेखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो खामानिफोरखौ मावलांबाय थागोन होननानैबो खौरां मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होलांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव अल बिटिआर भेन्सार सिनियर सेकेन्डारि स्कुल इमप्लयिज एस'सिएशननि मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे बाथ्राया जोबोद गोख्रैयै गोसारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव दाखालि थांनाय 28
दिसेम्बर खालि बिटिसिनि एसेम्ब्लियाव खुंजानाय हाबाफारिनि जोहै मोनसे बिटिआरनि दफाखौ मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे मावफुंनाय बायदियैनो बिटिआर ओनसोलाव थानाय गासै 60 डिग्री फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो मैयाबो अल बिटिआर भेन्चार सिनियर सेकेन्डारि स्कुल इमप्लयिज एस'सिएशनआ मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गाहाय नेहाथारि इन्द्रजित बसुमतारीया बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद बर' बिथाङा गावनि खोथा होनाय बायदि 6.3 दफाखौ मावफुंजेननायनि थाखाय साबायखर बावो, लोगोसे बरायनानै लायो होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा बेनिखायनो फैबाय थानाय समाव एबा फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिनि सिगांनो थारैनो हायार सेकेन्डारि स्कुलनि माखासे भेन्चार फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिदों। लोगोसे नङाब्ला बेनि उनाव जोंबो माबा मोनसे राहा लानो गोनां जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ सानै बिब' बिनानाव बेमारिफोरनो आसाम चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि जोहै 30,000 रां राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद बाहादुर आदर्श गामिनि सानै बिब' बिनानाव जावजाया सासेया पेरालाइसिस जानायनि उनाव गुबुन सासेयाबो पेरालाइसिस जाफादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो फाहामथाय होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय मोनसे हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ, जाय फाहामथाय लानायखौ आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ सम सम एबा सिगांनिफ्रायनो खौरां लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथाङा खौरां लाहैनानै थारैनो फरायसुला फरायसुलि बिब' बिनानाव सानैनो एबा मोजां फाहामथायनि थाखाय गासै आसामनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों 30,000 रांनि चेकखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव आरो बुंबावदों दि थारैनो बिथांमोननि मोजां फाहामथायनि थाखाय थारैनो बिटिआरनि गभर्नमेन्टनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जोंबो सावरायलायनानै थि खालामनाय जागोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बर'फोरनि आर'नाइ गामसा बेफोरो थारैनो GI टेग मोननो थांगासिनो दं होननानै बुंथिनायखौ नुनो मोनबावदों। आंनि सर्तफोरखौ मानिनानै लायोब्ला थारैनो सरकारजों सावरायनो थाखाय थियारि जानानै दङ। राजनैतिकारि आयदा जेबो सावरायलायनाय गैयाब्ला एबा सुक्ति गैयाब्ला थारैनो बेबायदि सुक्तिया जेबो ओंथि गैया होनना बुंथिनानै होदों आलफानि सासे दैदेनगिरि परेश बरुवा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आलफानिनो मोनसे हान्जाया दाखालि थांनाय माखासे सान सिगां भारत सरकार, आसाम सरकार मोनथाम बिथिंनि गेजेराव मोनसे गोरोबथा जानानै थांदोंमोन, जाय गोरोबथा जाखांनायनि उनावनो आलफानिनो गाहाय दैदेनगिरि परेश बरुवाया खौरां बिजोंनि गेजेरजों नुजाथिनानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथाङा गुबैयै बुंथिनानै होनाय बायदिब्ला जाय बिथांमोनहा दाखालिबावै आसाम सरकार आरो भारत सरकारजों मोनसे गोरोबथा खालामदोंमोन, बे बिथांमोनहा थारैनो आलफानि बेबायदि सोमावसारनायाव बेबायदि बांद्राय जगदान गैया होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बेबायदि बिथांमोनजों सुक्ति खालामनानै मा गोरोबथा जानो एबा बेबायदि सुक्ति खालामनानै मा मुलाम्फा जानो रायजो राजाया होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा खौरांगिरिनि सोंनायाव थारैनो बुंथिनानै होनाय बायदिब्ला सरकारा जुदि आंनि सर्तफोरखौ मानिनानै लायोब्ला सावरायनो थाखाय रेडि जानानै दङ। लोगोसे राजनीतिकनि आयदानि सायाव जेबो सावरायलायनाय गैयाब्ला बेबायदि सावरायलायनाया जेबो ओंथि गैया एबा गोरोबथाफोरा जेबो ओंथि जाया होननानै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दायो जगाजगआव दंबाय थायो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोनबावनाय जादों। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ आसामनि तेजपुर मुलुगसोलोंसालिनि 21थि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों लोगोसे आसामाव थानाय तेजपुर मुलुगसोलोंसालिनि 21थि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव थारैनो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै
भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ गोबांथार फरायसुला फरायसुलिफोरनि फोरमान बिलाइखौ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे बान्था राननाय हाबाफारियाव गुबैयै तेजपुर मुलुगसोलोंसालिनि गासै 1354 फरायसुला फरायसुलि बिथांमोननो गावबा गावनि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे फोरमान बिलाइखौ गुबैयै गासै PhD डिग्री मोनग्रा 110 लोगोसे 799 डिग्री मोनग्रा आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिफानाव गावबागाव डिग्रीखौ मोननो हानाय बिथांमोननि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों।